मेला खुंनाय नुनो मोनदों बा नंगौ बेवहाय एबार जोंनि बे जिल्ला आबादारि मावसालियाव बा बिनि लांगोनायावनो 2025 मायथाइनि आबादारि मेला खुंनाय जादों किसान मेला होनो दा बे आबादारि मेला खुंनाया जादों आसाम सरकारनि अर्थात जोंनि डाइरेक्टरनिफ्राय आत्मा अर्थात समिति डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो एसे रां अनसुंथाइ मोनदों दा बे रांजोंनो जोङो किसान मेला खुंदों अर्थात आबादारि मेला खुंदों दा बे आबादारि मेला खुंनानै लोब लोब फैदों आबादारिफ्रा आरो जोंनि जिल्लानि जि आबादजों लोब्बा थानाय गोबां आबादारिफ्रा बेवहाय नुजाफैनायनि थाखाय आरो जोंनि इएम बिटिआरनि इएम मानगोनां डक्टर नीलेश्वर गियारियाबो नुजाफैदों गाहाय आलासि हिसाबै बिथाङा गावनिफ्राय बेसेन गोसा बिबुंथि लाखिनानै थांबाय आरो लोगोसे नै दा दावबायसा इएम बिटिआरनि मानगोनां दावबायसा बिथाङाबो फैगासिनो दङ आरो गोबां साइन्टिस्टफोर दङ केबिकेनि आरो बेवहाय जोंनि जिल्लानि मावख'गिरिजों लोगोसे लोगो मावख'गिरिफोर माने अफिसारफोर दङ आरो गोबां आबादारिफोर बाहागो लादों दा आङो जोबोद रंजानाय मोनदों एबा खुसि मोनदों आङो खोब खस्थ' खालामनानै बे आबादारि मेलाखौ मावसोमनानै जाफुंसार होनो हानाय बादि आं मोनदों दा बे आबादारि मेला खुंनायनि गेजेरजों जोंनि जिल्लानि आबादारिफ्रा गोसो होनानै जुदि खोनासङोबा बेवहाय बाहागो लाफैनायफ्रा खोनासङोब्ला आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जुदि बिथांमोना माने एसे गोसोखौ दुंखांहोयोब्ला आबादारिनि जिबा मेल खुंनाय मानाय आं सानदों बिथांमोना जोबोद फिथाइ थायगोन बिथांमोना माने गावनि न'खरखौ दानायाव आबादनि गेजेरजों रां रुफा खामायनानै न'खरखौ जौगाहोनो हागोन दा आबादारि मेल खुंनायनि गेजेरजों गोबां आबाद दङ जोंहा आबादारि अर्थात आबाद खालामनो गोनां गोबां जोंहा दङ दा बेखौ मोनफा मोनफा बुजायनाय जायो जेरै माने माइनि सायाव बा हर्टिकालचार ड्रेगन बा स्ट्रबेरि गोबां दं हर्टिकालचारनि सायावबो आरो बिथिंजाय जुखाम नों माइ नों मिलेट्स माबा माबि बेफोरनि सायावबो गोबां बेवहाय आबादारिनि मेलनि गेजेरजों जोंहा मावख'गिरिफ्रा अफिसारफ्रा आरो केबिकेनि साइन्टिस्टफ्रा बिबुंथि लाखिगोन गाव गावनि आरो गोबां जेरै दा फुख्रिनि गेजेरजों बैग्यानिक पद्धतिनि गेजेरजों ना फिनाय बैग्यानिक पद्धतिनि गेजेरजों अमा बोरमा आरो हांसो दाउ फिनाय बेफोरबादि गोबां बेहाय फोरोंनाय जायो बुजायनाय जायो फार्मारफोरखौ अर्थात आबादारिफोरखौ दा बेफोरखौ गोसो होनानै सोलोंब्ला नैबे साननैनि जिबा आबादारि मेल खुंनाय हाबाफारि दिनै 12 खालार दिनै बुधबार आरो गाबोन शुक्रबार बिस्थिबार 13 खालार दा बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो माखासे टपिक होखादों आयदा होखादों बे आयदाखौ लानानै आबादारिफ्रा जुदि बाहागो लाफैयोबा आरो दिनै बाहागो लाफैनाय आबादारिफ्रा गोसो होनानै खोनासङोब्ला गोबां फिथाइ थायगोन होननानै आं सानो आरो बिथांमोना आबादनि बेलायाव जौगालांगोन आबाद खालामनायनि बेलायाव जौगालांगोन होननानै आं मिजिं थिदों आरो बेखिनि आथिखालनि मुगायाव साख्रि बाख्रिनि बेलायाव गोबां गोब्राबसै नाथाय आबादजोंबो गावनि जिउ राहा खुंनायखौ लानो हायो बेबायदि बिथिङाव सारा मा बिथोन होनो सानो येस नंगौ मोजाङै सोंदों
बुंदों जे जों आबादनि गेजेरजों दाथ' जोंहा साख्रि बाख्रि मोनला आरो जोबोद बे गोनोखो मुगायाव अर्थात कम्पिटिसन जाबाय दा जादों बेवहाय गोरों गोरों मोजां फरायदोंब्लाबो साख्रि बाख्रि मोननाया गोब्राबसै दा जोंहाथ' आबादारिफ्रा बा जोंनि बर'फ्राथ' आं बर'फोरनिखौनो बांसिन बुंदों उदालगुरि हिसाबै उदालगुरियाव बांसिन बर'फोर दङ आरो बे बर'फ्रा बांसिनानो हा दं जायो अर्थात हा दं आरो हा दङब्ला आरो 90% 80% आबादारिब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव सुबुंफ्रा दा होमब्ला बैहाबो हा दं दा बैहाबो हाखौ जुदि मोजाङै बे सेंग्राफ्रा जायफ्रा साख्रि मोनाखै बा जायफोर गार्जेनफोर दङ बिसोरो एसे हायावनो माने एकदम फिथाइ सामथाइ जेनेबा जेरै स्ट्रबेरि बा ड्रेगन वाटारमेलन बेफोर खेथिखौ खालामोब्ला माने गोबां बेनिफिट जायो न'खरखौ बे बेनिफिटनि रांजोंनो न'खरखौ खुंनो हायो न'खरखौ जौगालांहोनो हायो गथ' गथायखौ फोरोंनायाव हेफाजाब होनो हायो दा आं बेखौनो होनदों जे गथ'फ्राबो अर्थात सेंग्राफ्रा ओरैनो थायाबासिनो न'आव ओरैनो थायाबासिनो फांफुं बिरायलाबायाबासिनो जाहाथे कलेजाव थांखांनानै फैनानै बा स्कुलाव थांखांनानै फैनानै बिमा बिफाफोरजों बा गावनो साननानै जोंनि जिल्ला आबादारियाव मावख'आव माने बोसोन लानानै जुदि बे एसे हायावनो माने आबाद मावोब्ला अर्थात इनकाम थाब इनकाम मोननाय बा एसे हायावनो मोनब्रै गाहाम खेथि खालामोबा बांगालफोर बादि जेरै बांगालफ्रा दखरसे हायावनो बोसोरसेयाव मोनथाम मोनब्रै आबाद मावो दा बिदिनो जोंनि बर'फ्राबो जुदि